दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बायदियै दिनै गोलोम बोथोरनि समाव गुबुन गुबुन बोसोराव होबोनाय बायदि जेनाखि बेसेन नाङै फोरोंथाइ बादा थाखो 9 आरो थाखो 12 गुबैयै इंलिश मैथमेटिक्स एंड जनरल साइंस बे मोनथाम साबजेक्टखौ बिथा खालामनानै जेनाखि दान मोनसेनि फोरोंथाइ बादा होनाय बे हाबाफारिखौ सिडली चिरां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानि सिङाव मोनब्रै फरायसालि बा मोनब्रै स्कुलाव दिनै स्टार्ट खालामबाय। बिनिनो मोनसे आङो दिनै गुरुबासा हायार सेकेन्डारियाव आङो बाहागो लाफैदों आरो बेबायदि हाबाफारिया चिराङाव गासै माने बे बोसोराव 30 खन माने फरायसालियाव होनो थाखाय गुबुन गुबुन दख'रा आफादफोरा थागथियारि खालामबाय थादों आरो अल आसाम जोंनि माने दख'रा आरो जिल्ला आफादफोरा गोबाङै बेबायदि फरायसाफोरनो बे गोलोम बोथोरनि फोरोंथाइ बादाखौ होनो थाखाय थागथियारि खालामदों देग्लायबो। बेनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोंनि जिल्ला आफाद दख'रा आफाद आरो दालाय आफादफोरनिसिम गिबियावनो रोजा रोजा आङो साबायखरखौ बावग्रोदों बे हाबाफारिखौहाय मावफुंनो थागथियारि खालामनायनि थाखाय। बे हाबाफारिनि गेजेरजों जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो मिजिंथिदों जे जोंनि फरायसाफोरनि सोलोंथाइ लानायनि जिखिनि ट्रेन्ड बियो एसे साबसिन जागोन आरो जोंनि फरायसाफोरनि जिखिनि गुन गोनां सोलोंथाइ लानानै मोजां रिजाल्ट खालामनाय आखल आखु दानाय बा माने स्किल माने डेभेलपमेन्टनि बाथ्रा बेफोरो माने साबसिन जागोन। जोङो बेबायदि मोनसे मिजिं आरो आसा आरो अबजेक्टिभखौ लानानै बेबायदि हाबाफारिफोरखौ थांनाय समफोरनिफ्राय जोङो लाबोबाय थादों आरो देग्लायबो जोङो लादों। मानोना जों नुदों दिनै कम्पिटिशना फारफ्रोमबो बिथिङाव दिनै माने बारायबाय। पपुलेसन बांनाय लोगो लोगो जोंनि लेखा गोरों अनजिमानि माने सानखोआ बांनाय लोगो लोगो दिनै जोंनि फरायसाफोरखौबो जोङो राफोद आरो जोंनि फरायसाफोरखौबो फैबाय थानाय समनि थाखाय कम्पिटेन्ट खालामनांगौनि थाखाय जोङो दिनै बे लेसन फोरोंनायजों लोगोसे माखासे केरियारनि बाथ्रा आरो माखासे प्रेक्टिकेल माखासे दिनै एजुकेशननि ट्रेन्ड आरो एजुकेशननि कम्पिटिशन आरो जब मार्केटआ मा आरो स्किलनि दिनै माबायदि माने इम्पेक्ट माने गोग्लैदों नैबे बाथ्राफोरखौ जोंनि फरायसाफोरनो जोङो होनो थाखाय बे कचिंनि हाबाफारिफोरखौ जोङो लाबाय थादों। दिनै नंगौ दिनै गोबां खारनाव जोंनि फरायसाफोरा सोलोंथाइ लानो गोसोब्लाबो गोबां खारननि थाखाय माने लानो हाया आरो बिमा बिफायाबो जथेस्थ' गाव गावनि गथ' गथायफोरखौ सोलोंथाइ मोनहोनो सानदोंब्लाबो मोनहोनो हाया। बैफोरबायदि माखासे सर्टफल जानानै थानाय बेबायदि माखासे जेंनाफोरखौबो जोङो एसे मिट आप खालामनो होननानै बे कचिंनि गेजेरजों जोङो नाजानाय जादों। मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोंनि सुबुं सम्पद दानायाव जेनाखि जोंनि दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जेनाखि होनाय जेनाखि कचिं बियो एसेब्लाबो बेवहाय माने फिथाइ थायगोन होननानै जोंहा मिजिंथिदों। जोङो पजिटिभ बेबायदि मोनसे एक्सपेक्टेसना जोंनियाव दङ। मानो होनोबा दिनै जोंनि बर'फोरनि जिखिनि इडुकेसनेलि जिखिनि बेबायदि मोनसे डेभेलप जानांगौमोन जोङो बेसिम जोङो सौहैनो हायाखै। जोंनियाव दाबो लिमिटेड नाम्बार UPSC माने सार्भिस मावनाय APSC उथ्रिसार जानाय बा गुबुन गुबुन टेक्निकेल इन्जिनियारिं बा मेडिकेल बा गुबुन गुबुनाव थांनाय जोंनियाव दाबो थोजासे नङा। दा बैफोरबायदि गिदिरथार मिजिं आरो थांखिफोरखौ लानानै जोङो बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुनै जोङो लाबोबाय थादों। एखे हाबाफारिखौनो देग्लायबो लादों। जोङो दासिमबो नुनो मोनाखै जे माखासे फरायसालिफ्राव फरायसाफोरनि जेंना जेखौ टेक्सटबुक होननानै बुङो बेयो दासिमबो आबुं जायाखै। दा फैबाय थानाय समफ्राव एग्जामा खाथि खाथि जानाय गथ'फोरा बिराद आथुर जायो। फरायनाया माने समखौ हास्लाबा जायो। बिजाबखौ मोनहोनो थाखाय माबायदि इनिसियेटिभ लादों एबसु? बे खोथाखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद सेन्ट्रेलिबो जोङो स्टेट माने गभर्नमेन्टखौ जोङो बुंबाय थादों। स्टेट गभर्नमेन्टनिसिम जोङो बे मेसेजखौ जों हरबाय थादों जे बिथांमोननियाव डिपार्टमेन्टेलि माखासे जिखिनि रिपर्ट आरो टेक्ट' बियो दिनै लेखाया सफैजोब्बाय आरो लेखाया मोनजोब्बाय बेबायदि बिथांमोननियाव रिपर्ट दङ आरो जोंनोबो बेबायदिनो बिथांमोना मेसेजखौहाय बा रेसपन्सखौ जोंनोबो बेबायदि होदों। नाथाय इन रियेलिटि जोङो स्कुलाव थाखो खथायाव जुदि फरायसाफोराव जों जुदि थाङोब्ला जोंनि फरायसाफोरा माने टेक्सटबुकखौ मोनाखै। अब्ला जोङो सरकारनिसिम मोनसे प्रश्न डिपार्टमेन्टनिसिम जोंनि मोनसे प्रश्न जे बबे जायगायाव मिसिं जाखो लेखाखौ सफैजोब्बाय होनना बुंदों जे बबे जायगायाव मिसिं जानानै जोंनि फरायसाफोरा मोनदिया। अब्ला बिनि रेसपन्सिबल माने हुइस रेसपन्सिबल जों बुंगोन जे बिनि रेसपन्सिबला डिपार्टमेन्ट आरो बिनि रेसपन्सिबला माने गभर्नमेन्ट। जों मिथिगौ जे फरायसाफ्रा जेरैखि टेक्सटबुकखौ मोननांगौ
आं मिथि मोन्दों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मैया चिरां जिल्लानि माने डिसि डिप्युटि कमिशनार लोगोसे आइएस बा गुबुन गुबुन एजुकेशनेल डिपार्टमेन्टनि माने अफिसियेलफोरजों मैया मोनसे मिटिं जालांदों होननाय आङो मिथिदों बेवहायबो चिरां जिल्लानि माखासे फरायसालियाव टेक्सटबुक मोनजोबै माखासे माने जेंनाया बेवहाय टेबोल जादों आरो बेवहाय मैया डिसकासन जादों जोङो बेखौ मिथिदों बिनि गेजेरजों स्ट्रिक्ट मोनसे डिसिआ इनिसिएटिभ लानायनि बाथ्राखौ खोनानो मोन्दों आरो बेबायदि गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो बे जेंनाया दाबो दंबाय थायो दा बेखायनो आसाम गभर्नमेन्टनि एजुकेशन मिनिस्टार मानगोनां डक्टर रनेश पेगु आरो एजुकेशन डिपार्टमेन्टनि जोंनि माखासे अफिसार बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जे जिखुनु प्रकारैबाबो जोंनि फरायसाफोरा टेक्सटबुकखौ मोननांगौ आरो जिखिनि टिचारनि जिखिनि सर्टेज बियो फैबाय थानाय समाव फिलआप जानांगौ मानो होनोबा एजुकेशना दिनै फान्डामेन्टेल राइट्स हिसाबै जों फरायसाफोरा फरायनो मोननांगोन लेखा बिजाब मोननांगोन फोरोंगिरि मोननांगोन थाखो खथा थिग मथन जानांगोन आदारवाइज जों दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जोङो आयेननि बेबस्थाखौ जोङो लानो गोनां जागोन होननानै आङो दिनै बुंनो सानो लोगोसे माखासे दासिमबो जोंनि फरायसालिफ्राव नांगौबायदि फोरोंगिरिफोर गैया जायनि जाहोनाव फोरोंगिरिफ्रा बेखौ बुंबाय आं फोरोंगिरि सर्टेज दिनैबो दङ बेयो फान्डामेन्टेल राइट्स फोरोंगिरि थानांगौ टेक्सटबुक थानांगौ थाखो खथा थानांगौ माने जिखुनु माने फान्डामेन्टेल राइट्स जिहेतु बे हिसाबै जिखिनि मोननांगौ बेखिनि मोननांगौ जुदि मोनाब्ला जोंनि फरायसाफोरनि जिखिनि जि सोलोंथाइ लानो नागिरनाय बियो जानाय नङा जि रिसोर्स पार्सन जानो नागिरनाय बेखौ जों मोननाय नङा ससाइटि दानो नागिरनाय देश दानो नागिरनाय स्टेट दानो नागिरनाय बियो माब्लाबाबो जानाय नङा आरो दिनैनि बे ग्लबेलाइजेसन आरो दिनैनि बे कम्पिटिशन मार्केट जबनि मार्केट बा जिखुनु माने फिल्डआवनो जोङो माने उथ्रिसारनो हानाय नङा बेनि थाखाय जोङो एबसुआ माब्लाबाबो बेखौ जोङो माने कनसिडार खालामनाय नङा जे फोरोंगिरि गैयाब्लाबो सोलियो जों बेखौ कमप्रमाइसबो खालामनाय नङा जों कनसिडारबो खालामनाय नङा जों आयेननि बेबस्थाखौ जोङो लानो गोनां जागोन एबसुनिफ्राय गोजोन्थों 2027 जानुवारियाव एबसुआ मोनसे एग्रिमेन्ट खालामो दा बेनि बेलायाव माखासे दफाफ्रा मावफुंजायाखै बेनि बेलायाव एबसुआ माबायदि सावरायनो दा मिरु बे खोथाखौ दाखालि मनिटरिं मोनसे रिभिउ जालांबाय आरो जों दिल्लीयाव फिजिकेलि जोङो एटेन्ड खालामदों बेनि गेजेरजों जोङो बुंदों जे जिखिनि क्लजेसफोर दङ बियो माने जाजोबनांसिगौमोन जाजोबाखै बेनि थाखाय भारत सरकारनि माने जिखिनि नर्थ इस्ट माने जइन्ट सेक्रेटारि मानगोनां बिथांनि लिडारशिपआव दाखालि जिहेतु बे मनिटरिंआ जालांदों बिथांनो आरो गुबुन अफिसियेलफोरनो जोङो फोरमायदों जे जोंनि आर्लि इमप्लिमेन्टेसनखौ जों लुबैयो जों दुलाराय बर' फरायसा आरो बर' रायजो राजाफोरा जोङो बेखौ बांद्राय दिले जानायखौ जों लुबैया आरो जुदि इमप्लिमेन्टेसना जुदि फेलार जायोब्ला जोङो इमप्लिमेन्टेसननि थाखाय मेसिभ आन्दलन खालामनो गोनां जागोन नङाबा जेनाखि मोनसे आलादा रायजो बिनानै जेनाखि सोमावसारनायनि बाथ्रा बेखौ जोङो थाबैनो जोङो रिजुम खालामफिननायनि बाथ्रा बे बाथ्राखौ जोङो इनडाइरेक्टलि जोङो बुंबोबाय थादों आरो बे जोंनि थाखाय माने जायखिजाया सम आरो थासारिखौ नायनानै बियो जोंनि खालामफिननो हानाय बेबायदि मोनसे प्रिपारेसनाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लायबो दङ बेनि थाखायनो एरिया एक्सटेनसननिफ्राय लानानै गुबुन गुबुन माने क्लजेसफोर बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा आरो 125 जिखिनि आमेन्डमेन्ट बे आमेन्डमेन्टखौ खालामनायनि गेजेरजों जेनाखि जोंनि बिटिआर जेनाखि एकर्ड बा एग्रिमेन्ट बेखौ इनेक्ट खालामनायनि बाथ्रा लोगोसे माने जेनाखि आप टु 60 माने मेम्बार्स जेनाखि जोंनि माने खालामनायनि बाथ्रा बा माखासे साबजेक्ट बेवहाय इन्ट्रडाक्सन खालामनायनि बाथ्रा बा माखासे गुबुन गुबुन खामानि मावनो गोनां बाथ्रा बेफोरखौ आर्लि जानायखौ जोङो लुबैदों बेनि थाखाय जोङो भारत सरकारखौ जथेस्थ' जोङो नारसिनबाय थादों आरो बेनि थाखाय एबसुआ रायजो राजानि मददजोंहाय जोङो इयुनाव खामानि मावलांबाय थागोन गोजोन्थों